जुखाम जानो नामा? हाब ओरैबायदि सान्दुं गोसा मख'दब ओरैजाय नाय नोंथांमोना नै भिउखौ फुटपाथनि दखान गोजा बेफोर गासैबो नै जुखामखौ जि बरिया बरिया सबै सबै फानदों। नैबेनो जाहैबाय मावकुदब भिउ पइन्ट। ओरैबायदि गोथौ बे जायगाया ओरैजाय हिल्स गोजा नै गासैबो जिप लाइन दङ नैबेजों नै दा बावैसो थांखांबाय। गाखोनो नामा? गाखोना आयु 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 बार गुसु बारदों। ओरैजाय जिप लाइन थांबावनोसै नै बेसे लायो सोंलाय? माय गड इमान स्पिडाव फैयो। नायलाय नोंथांमोना नै सिनारिखौ ओरैबायदि मोजां नुखायो। निजोम सान्दुंबो नाङा बारा ओमफ्राय खोलो खोलो बारबाय थाखायो। आङो नैबे समाव मावकुदब भिउ पइन्टखौ एसे मोजाङै दिन्थिनो थाखाय नोंथांमोननो नै एसे गाहायथिं आङो फैदों। नायबानो जाबाय नोंथांमोना नै बा बारे ओरैबायदि गोजौखा नै बा टिकट लेना पड़ेगा कितना? 50 रुपया। ठीक है नहीं जाना। फैसा लायोनो बिथिं थांबा थांलिया आङो आरो जोंहा सेरापुन्जियाव थांनो दङ बेखायनो आङो बिथिं थांबाय थाथ'ला। ओरैबायदि मोजां नै रेस्टुरेन्ट माथिं दङबा एरना माबा माथि दङ दखानफ्रा फिसा फिसा समायनाथार समायना समायना बा जोमै गोजाना गासैबो नै मोनलांदोंना जोमैखौ राजिबा नै जोमै हमगासिनो दङ बरिया थान्दा एकदम गुसुखा सैथिनिबो उखुन्दै बायदि नुजोबखाबाय जे जोंनि गुवाहाटियाव बेसे गरमा ना ओरैबायदि जोमै गोजा नै बा वाकाबा फल्सखौ जोङो दा नायहैनो नागिरदों फै बिराद गोथौ होनना बुंदों
राजिब फैदो जालायबाय नामा जोंना जां हामगोन दे दा जोङो वाकाबा फल्सखौ नायहैनो नागिरदों बा जोमैयानो गोजा जोंनि आसामनि गोबां मानसिफोर फैदों नैबे सेरापुन्जि जायगाखौ नायनो थाखाय भिजिट खालामनो थाखाय दालाय बोरै जाखो बिराद सान्दुं नै बिथिंसो गेटआ एन्ट्रि फिस कितना प्राइस 30 पर है 30 30 रुपया इच है नेকি वाकाबा फल्सखौ नायहैनो नागिरदों जोङो सिङाव मायबा ज'जाव गाबगासिनो जोमै गोजाथारनिया उखुन्दै खुलाजोब्बाय नुखाया जेबो जोमै नायसै जोमै राजिब जोमै गोजानैया थारलांसै एबार जोङो राजिबजों आंजों वाटारफलखौ नायनो चलो बा डेन्जार जायगा मारलै सयथिबो थोस बेसेबांबा गोथौखा नैया जोमैयानो गोजा ओमफ्राय आयौ थौ गोलैगोन नामाब्रा वाकाबा फल्सखौ नायहैनो थांगासिनो जोङो वाकाबा फल्स अबस्था गैया गादलिंगोन दै बी केयारफुल एकदम दैस्लुं दङ नैया आयौ माथो लाहे औ इथिंबो थांजायो माथो इथिंबो नायग्रोखा रेडि औ माथो नैबेनो वाकाबा फल्स आरो दंबावो ओरैजाय थांबावगोन जोङो बे राजिबा हान्थिलांबायानो फारसेनिफ्राय देखायलांजोबगोन आङो नोंथांमोननो गादलिंगोन दै मोजाङै बिराद डेन्जार नै खारलायलायदो राजिबा मारै ओंखारदों नै नाय याक्के আৰু কিমান আছে আছে 5 মিনিট आरो सिङाव मा दङ नायथारनि ओरैजाय नै नायहर बेसेबांबा गिदिर अन्थाइ जोमैयानो गोजा फुरा जेबो नुखाया जाहैबाय नै दाबो जोङो दांगासिनो दङ जोमैखौ
इफोरो मा दंफांलै इफोरो एसे मोजां नारें नङालै नारें नङा नारें फाग्लासो होदस दा गाखोलांफिननायासो जागोन र' गाखोनायाव हले मोजां मोनगोन बेसेबांबा सिङाव फैबाय जोङो दा नै मैदेरफोर दङ नामाब्रा आयौ माथो मानसिफ्रा ओइ बिराद मानसि दं भागर लागोन ना फैद' मेंबाय नामा मेंबाय आयौ बाबा बिराद मानसि नै ओरैजायबो जोबनोनो रोंला थांबाबो बिथिंबो इथिं नङा हरै र' नायनि आङो मा दङ इथिंजाय रास्ता আছে নাকি ভালাই না রাস্তা নাই না बिथिं लामा गैया waterfall urine pool आरो इथिंजायलाय मा दङ माथो सेल्फि जन ना किमान दূर इफाले না অসর जेथिं बिथिं लामा बानायजोबनानै होथारदों ओइ बा नायफै वाटारफल बा हनै होदस हान्थु गिला मावलायलायबायलै आंना आजाव ऐसा जाना पड़ेगा आयौ सेथिंबो नङाबा सिंनिखौ हा ओइ नै बिदि खाला ओइ नै बेयाव मानसि थांदों इथिं थांनांगोन ओं राखिदो लागोन लाहर जोङो वाकाबा मन्दिराव ओरैनो गैया बिथिंजायबो बेसेबांबा गोथौ ओरैजाय नै नुहुरखाया फाग्लासो गिलु बालुथार गिदों नामा गिदों ना आसुरित ने नायहरलाय सिङाव नायहरलाय नुहुरथ' फैदो थालालै आथिङा मेव मेव मोनबाय दानिया जोङो एसे खाथिसिम थांबावनि आरो दंबावो आयु खर' गिदिंबायलै राजिब खर' गिदिंहांबाय नायथारसै इखो आयु ओंखामबो मोनजायाखैना खर'खौ मारैबा मोनजोब्बाय नै अ दै दङ सेन्देल जुथा खुनांगोन माथो जों होमबा हा
जि साफाखा दैयाबो Ikut kau ini harap siapa kau esok le? आयु Ma phone kau esok aku nak. आयु साफाथार आयु जुथा खुनसै नामा दसे हो ने बेखायनोथ' आयु जि मोजांखा ओरैजाय फै नोंसोर दोननो नै दैया ओरैबायदि साफाखा आरो बिनि उनाव ओरैजाय बेसेबांबा गोथौखा दै गोसारखो थान्दा माथो ने आयु साफाथार दैयाबो नै बाब लागोन र' साफाखा दुगैनोसो गोसो जालायबाय ओइ इथिं जिंद्रायाव थांनाङा आयौ बा फाग्ला जायगालै सयथिनिबो हनै आयौ बेसेबांबा गोजौआव गेलेलांदों नै मबाइल सबाइल गोलैलांगोनलै गिलायलाङोलै बिदि जायगाफ्राव होद आयै होद थौलै गिलायलांला बिदि जायगायाव खर'आ बोरैबा मोनजोब्बाय